Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि हा मिथिया बाबानाव सोंनांगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि Ssfamily YouTube चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनो हा नोंखौ माला अबाव नुफाखो सोर नुफाखो नङा नों अबेयाव दंमोन आंखौ भिडिअ लाफायाखै नोङो बावबायलां नैबे मामि सिख्लाजों आंजों भिडिअ ओंखारनो जोङो बोरमा लायनो नागिरदों आंनि बाबा सेंग्रा आरो बे मामिनि बिदा आंहा बिराद बिहाव सेंग्रा बिखुनजो सिख्ला दं दे बिजाव जालियानो गैया आरोखि बिराद खाफाल आंना बिराद मोजां होनो सानो आं बिराद बिमा मोनफैदों सासे बिमा गारनानै फैनायनि सासे बिफा गारनानै फैनायनि बिराद बिमा बिफा मोनफैदों ओमफ्राय जोङो दा थांगासिनो दङ बोरमा लायनो बै सोलांखौ जि नाहरबाय इउटुबार सानदों ना जा नायनांबाय गथ'फोरा ओमफ्राय मा बखिलाबायखो सानदों ना बाराबा ओमफ्राय जों दा बोरमाखौ लायनोसै लोगोफोर नायलांबाय थादो नायवा आं माबा जायो बिबोनां जायोना बिहाव जायोमोनथाय बिबोनां जायोमोनदां ना बेवाइसो ए आं मिथियालै होनबालाय थेफानिफ्राय देरसिन आरो इयो लोगोफोरजोंनो थांगासिनो नायलांबाय थादो नोंथांमोनहा फोरजों थाबायगासिनो दङ थांगाबारि गामिनि ओरै खोलाफाराथिं आरो नैबे फोथार बल गेलेदों सेंग्राफोरा बल गेलेयो बेयाव बे थांगाबारिनि एलपि स्कुल खाय जाने मयना जाने हारसा रोङा गारा हारसा रायलायबावो आं जेबो रोंखाया आं लोगोफोर हारसा बारहुंखा बारनानैनो जोंनिथिंजाय खारेनानै दासो फैदों लामाया थांगाबारिनि लामाया नायलाय लोगोफोर एसे अखा हाबानो माबायदि जायो लामाखौनो बानाया रावबो नायसना बे लामाखौ एसे नायसनदो लोगोफोर नै फिउ बारलायनांगौ जायो लोगोफोर नैयाव फांसन जायोमोन नैबेयाव हा एसे गोजौ गोजौ दंखायोमोन आरो बोरैथाय हा गोजौ गोजौआ बै आन्दो जादों दा बे फांसन जायोमोन ओमफ्राय एबार जायासै गिदिरानो जायोमोन खिन्थु बे जोंनि गामिनि फांसन जाबाथाय अखा हायोमोनलै ओइयाव बै एसे गोजौ गोजौ ना बै बोरमा थानायाव जायोमोन आरो दा बोरमाखौ लाबाय लांसै आंहा बोरमा होग्रा New Year जानांगौ New Year जानांगौ बोरमा लादों नै ओइ इसनिफ्राय आदा सानजाहा रावबो गैया लासै लासै बोखोमालां सोनाबहा मानसि फैगौ बोरमाया थाबायला माथो दस देब्रा दिरुङा एसे गुसुं खालामबावदो र' बोरमाखौ बिदि खि खालामनो फाग्लिखा बोदोबोयो दिरुङा गुसुं खालामब्रा सानजाहा रावबो गैया लासै लासै बोखोमालां सोनाबहा मानसि फैगौ हनैलै ओइ आफाना आफि बोरमाया आफि नंमारगौथ' आफि दा
दखानदारा नेनो बालायलायसिगोन बे बिब'फ्रा जोंना Bisa asam nak? Bwrma kadang? Eh. Eh. Mencari jalan feeding tu kanเอาdong kalau kunci. Oi bos kunci aku tuh deh. Kada bau na? Yes. Akai suya. Asal coba Bwrma tang này coi. Salah. Deh. Sok itu bener. Dada enjoy ya, sok dia lak deng nih. Ayo dulu baik sedikit lah. Coba sok. Ayo malpa gudung oleh. Ssfamily laksumbai. Ikan bui. Tahu belum beredar ke mak? Tahu belum ni tahu ay silo kasih. Silo kasih. Salang ni lebe anglang lah. Ayo gudung thara. Đây là một cái răng hàm bên lăng bên hà là sao thì đừng mất mình đừng ở đây